खुलुमबाय आं जनाली बरो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 6 सेप्तेम्बर नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामाव गले गले हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। आसामनि डिब्रुगढ़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिकिरिगाव बानिपुराव सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ साब्रै दुथां सुबुंफोरा हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारो आरो थैनाय गथ'खौ हारसिं थैना थानायनि महर होनो थाखाय सिलिं फेनाव फासि होना दोनदोंमोन। नाथाय गोथैखौ नायबिजिरनायाव बेखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैयो। बुथारग्रा साब्रै दुथांफोरखौ दायो पुलिसा एरेस्ट खालामबाय। जिनाहारि खालामना बुथारग्रा दायनिगिरिफोरनि मुङा फारियै बिश्वजित बागटी, किशोर बाउरी, रोहित रब्बी दास आरो लहित डेका। पल्टन बाजार पुलिस थानानि सासे आइजो पुलिसा गोमानानै दङ। गोमानानै थानाय आइजो कनस्टेबलनि मुङा जाबाय गायत्री हाजरिका। गायत्री हाजरिकाया बुरलुंबुथुर दैमायाव बाज्रुमनानै गावखौनो फोथैनानै लानायनि सन्देह खालामनाय जादों। गायत्री हाजरिकानि न'आ नगाव जिल्लानि बरमपुराव। मिथिना मोननाय बादिब्ला गायत्री हाजरिकाया सिलसाख'नि इभेक्सन खालामनायाव डिउटि गोलैदोंमोन। नाथाय गायत्रीया सिलसाख'आव डिउटि मावा होननानै गोजौनि अफिसारफोरनो गोबां खेब फोरमायदोंमोन। नाथाय अब्लाबो गायत्रीखौ सिलसाख'नि इभेक्सन खालामनाय थावनियाव दैथायहरदोंमोन। बेनि अनगायैबो गायत्रीया जन्दिस बेरामजों नाख्रेबजानानै दङमोन। मिथिना मोननाय बादिब्ला गायत्रीनि मबाइल फनजों लोगोसे सेन्देल आरो गांसे सुइसाइड नटखौ मैया सरायघाट दालां सायाव बोखांनो हादों। बे सुइसाइड नटआव गायत्रीया सिलसाख'आव डिउटि मावा होनना लिरना गालांदों। बुरलुंबुथुर दैमायाव बारसोमना थैनायनि सन्देह खालामनाय जादों गायत्रीखौ। गायत्री हाजरिकाखौ SDRF बिफाना बुरलुंबुथुर दैमायाव नागिरनायनि सार्च अपारेशन खालामदोंब्लाबो नाथाय दासिमाव मोननो हाथ'वाखै। रिपर्ट बादिब्ला गोरलै गोसोनि गायत्रीया सिलसाख'आव इभेक्सन खालामनायखौ नायनो हाया, न' बां सिफायजाना सुबुंफोरनि गाबनायखौ खोनासंनो हाया। बेनिखायनो गायत्रीया सिलसाख'आव इभेक्सन खालामनायाव डिउटि मावनो गोसो गैयामोन। नाथाय डिउटि होनायनि दुखुजों आरो जन्दिस बेरामनि नाख्रेबजानायजों बेबादि गावनि जिउखौ गावनो फोजोबना लानो हागौ होनना सन्देह खालामदों। मेघालयनि वेस्ट कारगिल जिल्लानि सिङाव थानाय गार'बान्दायाव सासे आइजोआ गावनि 7 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ गोदोना हाफ्लंना बुथारनानै गावसिनि न' उनखैजाय सिरि सिरि फबना दोनखुमादोंमोन दुथां बिमाया। फिसाइया दैमायाव ना सारनो थांदोंमोन आरो फिसाज्ला गिदिरा न'आव गैयैखौ खाबु लानानै गावनि फिसाजोखौनो गोदोनायाव हाना बुथारो आरो फबना दोनखुमायो। नाथाय बे जाथायखौ दोनखुमानो हायाखैमोन दुथां अन्थाइ बिखा बिमाया। फिसाइया फिसाजोखौ न'आव फैफिननाय समाव नुवाखैमोन आरो उनाव हा जावनायखौ नुना फिसाइया हाखौ जावफिनना नायब्ला फिसाजोनि गोथै सह'खौसो बोखांनो हादों। जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो फिसाइया लकेल थानानि पुलिसखौ लिंहरनानै बिसिखौ हमजाहोयो। हमजानाय दायनिगिरि बिसिनि मुङा जाबाय हेमामालि कच। नाथाय हेमामालि कचआ गावनि असे फिसाजोखौनो मानि जाहोनाव खास्रि बिस्रि बुथारनो हाखो बेनि जेबो खौरां मोननो हायाखै। दा बे जाथायनि सायाव मेघालया पुलिसा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। एक्स-एनडिएफबि बिथांमोनहा न'खरनि धोन सम्पति फाननासो केस गेलेनांगौ जादों। बिटिआर गोरोबथा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो एक्स-एनडिएफबि बिथांमोननि केसआ नाथाय उइद्र' जायाखै। बिथांमोनहा खारखुमा थानानै फैनायनि उनावबो दासिमबो उदाङै थानो हायाखै। भिडिअ'आव मा फोरमायदों नोंथांमोनहा नायजोबोब्लानो बुजिना मोनगोन। कर्टनि डिसिसनजोंसो सोलिगासिनो दङ, नोंसोरबो बेखौ हाया। खिन्थु खारखुमानानै था होननानै गावखौल' गावनि दायखौल' रेजें खालामनानै लाबाय थानो नागिरनाय बा गावखौ गावनाव थां होननानै बुङोबा खरसा बिजानो गिनाय, बे बिराद दुखुनांथाव जादों। खारखुमानानै जोङो जेन'बा खारै खारखुमानो थाबोनानै जोङो दिनै मोनसे मोजां परिबेसाव फैनो थाखायनोथ' सान्थि सुक्ति मोनसे खालामदों। होमबा जों दासिमबो खारखुमानानै थानांगौबा जोंनि सान्थि सुक्ति खालामनायनि मिनिङा बहा थागोन? आरो खारखुमानानै था होननायनि बेलायावहाय न'निफ्राय आन्द्रायनानै अबे जायगायाव खारखुमानानै थानो थिनदों बेखौ बिथाङासो मिथिगोन। हाग्रायाव खारलांनानै थाहैफिननो थिनदों ना अबेबा सोहोराव खारखुमानानै थाहैनो थिनदों बेखौ आं बिथांनाव सोंथि खालामहरो। बेखायनो जों बेबायदि गावजों गाव सोंखारिलायबाय थानाङालासिनो जोङो गभर्नमेन्ट हिसाबै जोङो गभर्नमेन्टआव दाबि खालामो, अननानै जोंनि केसखौ
माने फोजोबनानै होयो आरो जेलाव थानाय जेसेबांनाखि दङ गासैखौबो बख'नानै होयो। बेनो जोङो लुगैनाया, मानो होनबा सान्ति सक्ति होननानै बुङो। सान्ति सक्तिनि मिनिंफोर बायदि जाहाथे खोनासंजानाय खामानिखौ मावलाङो, जों बेखौनो माने गुरैयै माने जों बिटिआर सरकार बा आसाम सरकार बा इन्डिया गभर्नमेन्टनिसिम जोङो बेखौनो खावलायहरो। जोंखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामबाय थानो नाङा। थांनायनि बेलायाव हर, जेन'बा सयज'खौथ' हरा नङा, हरखानांगौ हर, नाथाय सयज' हरनायल' जों मा जानो, जोङो मा जागोन, मा मागोन, मा दांगोन, मा खालामगोन, जोंनाव जेबो जेन'बा रां रुफा जोंनाव जमा गैया। दा बेखायनो जोङो माने जोबजानायखौ जोङो लुगैयो। दिनै जोङो जेन'बा केस गेलेनायाव जोङो हरदों होननानैल' मा जानो, जेन'बा जोङो जानाय थानायनि खोथा दङ। केस गेलेनायखौथ' नोंसोर हरखानांगोन, आं बेखौल' बुङो। आंनो जुदि केस गेलेनायनि बेलायाव सोरबा जुदि एएम जिएमनाव आं रायज्लायहैनायाव हरा होननानै बुङोबा, आङो एनडिबि हिसाबै आं बेखौल' गोख्रोङै बुंलाङो। एनडिबि हिसाबै आङो बेनार लागोन मोनसे, मानि थाखाय, मानि समयसानि थाखाय जेन'बा बे खामानिखौ मावदों होनना बुंबा बेखौ बेनाराव लिरखाजोबगोन। एक्स एनडिबि ओरैबायदि कर्ट ओरैबायदि दुखु खस्थ' सोलिनांनायनि थाखाय आंनि बे जेन'बा माखासे कर्ट गानाय थासारि, बे थासारिखौ समाधान खालामनो थाखाय आं बेनार मोनसे बानायनानै गोदोनायाव आलायनानै मिडिया लानानै थोरसि गंसे लानानै दखानबो मागिनांगौ जागोन। बेखायनो आं जेला रायज्लायहैयो अब्ला बिथांमोनहाबो आंखौ दुखु हरनो नाङा, आघात हरनो नाङा, मानो होनबा जोंहा मान सनमान होननायबो गैखाला। बेखायनो जोंबो मालायनि मान सनमानखौ सानालासिनो जोंनि समयसाखौ जोङो सल्भ खालामनांगौनि बायद'बो जानो हागौ। बेखायनो जोङो खावलायहरो मोजाङै मोजां जाहाथे माने जोंनि केसखौ उइथड्र खालामना होयो। आरो रिहाबिलिटेसननि खोथाखौ आं बुंबावनोसैसो। रिहाबिलिटेसना जाहैबाय जायफोरा मोनबाय जोङो बुंनो थांला, बिसोरखौ सोरबा मोजां नंगौ नङा बेखौ जों मख'नो थांला। खिन्थु एनडिबि हिसाबै एनडिबिनि सोद्रोमाया मोनथारनांगोन जेरैखि जाया। आरो आं बेखौ खावलायबावो, गामि ओनसोलाव जों जेराव थादों जेराव जादों बिथांमोनहाबो जोंजों नाखि गुलि खालामफानानै कयेकजना हमजाबाय, कयेकजना जेलाव थांबाय, दिनैसिम केस दङ बिथांमोनहाबो। दिनै बिसोरहाबो जेन'बा हमजानायनि बेलायाव माखासे दुखु खस्थ' लाफानांबाय बा धोन सम्पति एसेबाबो थांबाय, बिसोरनोबो होफाजोबनांगौ। आरो गासिबो जेन'बा बिसोरनो होफाखांजोबनायनि उनावबो जेन'बा सान्थियाव, बिथांमोनखौबो सान्थियाव दोननांगौ, बिथांमोनखौबो गोजोननायखौ होनो रोंनांगोन, बेखौनो आङो खावलायहरो। नागालेण्डआव आंजों लोगोसे जोंनि एनडिबिनिफ्राय जों 3 आरो एनआइसिआरनिफ्राय 2 दङ, जों 7 गेजेरावहाय जोंनि एनडिबिनिफ्राय 2 माने थाङा आरो दा आंल' थांबाय थानाङो। दा थांबाय थानायनि बेलायाव ओरैबायदि जायो, बिसोरो जुदि थाङालासिनो थाबाय थायोबा केसा जेबो रानिं जाया, पेन्डिंआव जानानै थाबाय थायो। दा बेखायनो माने आलदा खालामनो जोङो माने रायज्लायगासिनो दङ। आलदा खालामनायनि जाहोनावबो जोंहा रां रुफा गैयैनि जाहोनावहाय जोङो आलदा खालामनो हायाखै दिनैसिम। आलदा खालामोबा हयथ' जोंना केसा थाबैनो जोबगोन, आं बेखौ नुहुरोमोन आरो। आङो सिगां एनडिबि एसआवमोन, जेलानाखि आङो हमजानाया खननै जादों। क'क्राझाराव खनसे 2017आवमोन नामा खनसेया, ओमफ्राय नै खनसेया लास्टना जाहैबाय 2018 जुन 22 थारिखआव आं हमजादों। ओमफ्राय 2019 जुलाइनि 27 थारिखआव आङो गबोदों आरो नागालेण्डनिफ्राय। बेयाव फुरा एनएसएखौ जादों आङो। दा बेयावबो आङो एनएसए जोबखांनायनि उनाव आङो बेलजों फैनांदों। बेलजों फैनायनि बेलायाव थाखा फैसा माखासे गैयैनि जाहोनाव आङो गावनि बिमा बिफा जाम्बा जाम्बिनि होलांनाय दोहोनखौनो आङो नस्थ' खालामनानै फाननानैबाबो आङो बेलजों फैनांदों। दा जों बेखायनो दुखु मोनो, जोङो जेन'बा मोनसे जेन'बा जाथि बा हारिनि जेन'बा नांनो मावनो होननानै जोङो एनडिबिआव हाबदों बा एनडिबिनि खामानिखौ मावबोदों बा एनडिबि जाबोदों। दा बिनि बेलायाव जोंहाल' जेन'बा कयेकजनाल' गावनि जेनाखि धोन सम्पति थांनाय हिसाबै एसेबाबो बिखा खामनाय थायो, गोजोननाय फैनो नागिरा। बेखायनो जोंखौ माने गोजोन होनो थाखाय आङो सरखारनिसिम बेखौनो खावलायहरो। आरो जोंखौ बुंहरो, जेन'बा दाखालि फेरेंगा सारा होनदोंमोन आंखौ, मा होनदों, नोंनि थाखाय एबार फैगोन बाजेटआव माबा मोनसे खालामसिगोन आं होननानै बुंहरदोंमोन। नाथाय जोङो रिहाबिलिटेसन दाबिनो बा बिनो थाखाय जोङो मोनब्रैबो ग्रुपजों जोङो ज' जानानै फंनैसो बिथांखौ सोंखारि हरनायफोर बादि जादों। दाना बिनि उनाव बिथाङा फन हरफिनबा नोंथ' बिपिएफसो होननानै बुंहरदों। जोंनाव बिपिएफनि मा मार्का दङ, जोंनाव इउपिपिएलनि मा मार्का दङ, राजनितिकनि जोंनाव मा मार्का दङ, जों राजनितिगिरि नङा। जोंनाव मार्काया दङ सिफ, जोंनाव एक्स एनडिबिनि मार्काल' दङ। जोंहा पलिटिसियानगिरिबो नङा। जोङो बिपिएफ इउपिपिएल होननानै जोंहा बुंजानांगौ जोंहा गोनां गैया। मानो होनना बुङोबा आङो बिपिएफनिबो प्रेसिडेन्ट नङा, इउपिपिएलनिबो प्रेसिडेन्ट नङा, बिनिबो चेयारमेन नङा, आङो बिनिबो चेयारमेन नङा। जोङो थोंजोङै एक्स एनडिबि, जोंना इउनाइटेड फराम हिसाबै जोङो दिनैसिम जोङो सोलिनानै दङ। आरो इउनाइटेड फरामनिफ्राय दिनै जेन'बा केसनि बेलायावहाय केस फोजोबनो जोंहा माबायाव आसाम स्टेट गभर्नमेन्टजों
रायज्लायहैनायनि बेलायाव बेसेबांसिम आवगायदों बेखौथ' जों मिथिया नाथाय बेयावहाय जोङो लुगैयो बिटिआर सरखारनिफ्रायबो जाहाथे दाबि खालामफादेरो उन थाङालासिनो ज' थांफानानै जयैनो सावरायनायखौ आं लुगैयो आरो मानो होनबा आलदा जुदा उन सिगां थांलायोबा बैहा मा रायज्लायहैदों बिहा मा रायज्लायबोगोन बेखौ जों मिथिफिना बेखायनो जोङो माने ज'-ज'खौ खालामहैजानायखौ जोङो लुगैयो आरो बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै गोजोन्थों।